ओमफ्राय इस्रा आयंआ नैबे दखान होयोलै गस्ला दामा दखान होयो बिस्रा ओमफ्राय आयंनो होनानै गालांसै आङो नैबेहायनो दखान होयो आरोना बिस्रा बे आयंनि दखान इयो बे गारिखौ बेयावनो दोनसै खोमा आयं मा खबर आयंआ बेहाय दखान होयो आरोना आयंनो होबाय आङो थांनोसै होनबा आं आयं मिथिबाय लोगोफोर आं दा माने GDX मोनानिफ्राय नै प्रडाक्टखौ लाबाय आङो बायदिसिना प्रडाक्ट मा दंथाय आंथ' मिथिला बेखौ बेनिफ्राय आं दा गेमस्रि मोनानाव थांगासिनो दं आरोना लोगोफोर गेमस्रि मोनाव बेखौ हैनांगौ आङो ZDXआ बिहावनाव दंहैयो एकदम बङाइगावआव दंहैयो बे बङाइगाव मा जायगायाव दंहैथाय मिथिया बङाइगावआव हाग्रामा ब्रिजआव आसोला दखानसो हैदों जाहैबावदों ओमफ्राय बे प्रडाक्टआ बेना मोनफैनानै दंमोन नालाय गेमस्रिया थाङोनो माबाया साननैसो उनाव माबायाव बङाइगावआव ओमफ्राय गेमस्रि मोनानि न'सिम हैनांसिगोन आरो आं बेखौ न'आवसो दंना गैयाथाय आं सिगाङाव थांखांखाबाय गेमस्रि मोनाव थांदोंबाबो आं भिडिअ बानायफेराखै आरोना ओमफ्राय आयं थानो हागौ बिमाया थायो गावथ' गुवाहाटियावसो थायो दं होननानै बुंदों न'आव फैदों फैनायालाय ओमफ्राय उदालगुरियाव मानिबा प्रग्राम दं होनदोंमोन आं गेमस्रिनिखौ ओमफ्राय आं हैना फैनोसै आरोना बेखौ बेसानि न'आव हैना फैनोसै आङो बेखौ प्रडाक्टखौ गेमस्रिनि नङा आरोना लोगोफोर प्रडाक्टआ माबानिसो ZDXनिसो जोंदावनि पार्टि अन दा रड साइड होननायनि आरो गुवाहाटि सारिया नोंसानो माया गय बेफारि नोंसानो फाया फाथो बेफारि दिनैथ' खिन्थावथावाखै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैथ' खिन्थावथावाखै नोंजों आंजों हाबा जाथावथाव आगै नोंसानि न'आव खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ दाहोना लांफै माने गेमस्रि मोनानि न'आ जोंहानि न'निफ्राय गोसा सालायोब्ला 15 मिनिटनि लामा आरोना 15 मिनिटनि लामा गोसा सालायोबा आरोना जुदि टप स्पिड 90-100 बिदि सालायोब्ला बेनिफ्राय लासै थाङोब्ला आधा घन्टासो लायो आरो आं दा ओरै बारस'नानै थांगोन माने मेन अरांजों थाङा आरो बिसोरनि न'आ अरांनिफ्राय ओरैजाय रौता लाइनथिंसो नालाय बारा गोजान जाया अरांनिफ्राय 3-4 किल'मिटारसो जागोन नामाथाय गिलाबिलसिम बेसेबां दंमोनथाय बावलायलांबाय आं 3-4 किल'मिटारसो जागोन आरो 3 किल'मिटारसो जागोन दां 4 किल'मिटार जाजोबनाय नङा खोमा अरां मेन टाउननिफ्राय खाथियावनो ओमफ्राय होमब्लाबो आङो माने सर्टकाटजों थांगोन आरोना ओरै मेन हाइवेजोंबा बाराद्राय गोजान जाहैयो जोंना सर्टकाट लामा दं नालाय ओरै स्टेसन रडजों दसेनो मोनहैयो बैथिं थांगोन आं दा माजिबाट मोनसिगोनानो माजिबाटआ जोंहा न'निफ्राय बारा गोजान जाया 7 किल'मिटार माजिबाट टाउननिफ्राय जोंहानि न'सिम वाव लोगोफोर दा नै माजिबाट कलेज नोंथांमोना नुबाय थाखायो सानफ्रामबो आंनि ब्लगाव आंनि भिडिअआव मालाबा गुजुनाय जादोंलै बिरादनो गगा मोनसोदों स्पिड ब्रेकार बिराद गोजौ होबाय आरोना बेनिफ्राय दा नै माजिबाट मोनफैलायबाय माजबाट अरे कैसा गाड़ी चला रहा है कम से कम इंडिकेटर तो लगा दो माने खायसे डाइरेक्ट बारस'यो आरोना इंडिकेटरबो लागाया जेबो लागाया बेबायदि मानसिफ्रानो माने बायदिसिना जाथाय जायो इंडिकेटरफोर होनानै बारस'बानो जायो आं जुदि स्पिड मोनब्लाथ' जाबायमोन माजिबाट टाउन मोनबाय दिनै बिस्थिबार हप्तायै माने प्रत्येक हप्तायाव बिस्थिबार बारायबाथाय बन्द जायो आरो लोगोफोर दा दिनै नै बन्द जालायबाय बिस्थिबार बारायखाय बिस्थिबाराव प्रत्येक बिस्थिबाराव बन्द जायो
Guwahati Sariali nungsra namanya. आं दा बारस'नानै थांसै स्टेशन रडजों स्टेशननि लामा बियो जों बारस'लांसै आङो बारस'लांजायो आरोना जोंना बिराद सिदाखा लामाया बिराद प्लेन सिदा थाब मोनहैयो दायो दफ्लाफुथा मोनसिगोन दफ्लाफुथा मोननानै बे दफ्लाफुथा होननाय गामिखौ बारनांगौ आरो बारा गोजान नङा बेनिफ्राय मिनिमाम 5 किल'मिटार जागोन नामा बिसोर न'सिम बेनिफ्राय आरोना दा नैबे मा होनोमोनथाय आवनाजुलि ना मा होनोमोनथाय नैबेखौ नैबे गामिखौ बावलायलांबाय आङो Hoi माबायदि साइकेल सलिदोंलै गथ'फ्रा आं दायो बिस्रानि गामि मोनफैबाय आरोना गेमस्रिमोननि गामि नायदो प्रडाक्टआथ' बेहायनो दङ ओमफ्राय गेमस्रियाथ' न'आव थाखाया नोंथांमोना मिथिखायो गुवाहाटीयावसो थाखायो नालाय बियो दा उदालगुरियाव मानिबा प्रग्राम दंनो बेहाय थांदों बियो ओमफ्राय दा आं होनानै बिस्रानि न'आव होनानै बिमानो होनानै आयंनो थांफिनसै आरोना आहाबो संसार जानायनि खोथा दं मोसौ खाहैनांगौ मानांगौ लबार आथा नायहैनांगौ बिराद खामानि दं नालाय थाब होनानै थांफिनसै आरो बिराद सानबा गुसुं दायो सानबा गुसुंनि थाखाय बिराद थाब सान हाबो आरोना जेखिजाया आं होनानै थांसै थाबनो लामाया बिराद मोजां आरोना बेखायनो बिथिं बारस'बोबाय आङो गारि थांलाय फैलाय खम नालाय ओरै मेन टाउनजों बा गारिफ्रा बारा जायोना बेनिखायनो आं बेजों फैदों आरो फ्रि आरो लामाया गोसोबायदि फैनो हायो बारस'ला बुरस'ला गारि खम आरो बेजों थांलाय फैलाया एकदम सर्टकाट जाथारो गिलाबिल मोनफैबाय आं लोगोफोर नै बेनो आरो गामिया ओमफ्राय बिसिना लामानि खोलाहासो जायो न'आ गेमस्रिमोननि न'आ बिराद गोबाव जाबायमोन आङो बिसिनाव फैयैया आजिलगे गोबाव माने बांद्रायथ' गोबाव जायाखै बिदिनो बोसोरसेफोर जाफ्रामबाय आरो बिराद मोजां आरोना आयंमोना रायलायनायफ्रा माने फ्रि आरोना बिमा बिफाया बिस्रा गेमस्रिमोना नोंथांमोना मालाबा फैबा मिथिगोन माने भिडिअ'आव जेरै नुयो मोगथाङावथ' बिदि नंखाया नालाय दा नोंथांमोनाबो आंखौ भिडिअ'आव जेरै नुदों मोगथाङाव बिदि नङा दा नै सक मोनफैबाय आङो बे सकआवनो बिसिना ओमफ्राय बिस्रा आयंआ नैबे दखान होयोलै गस्ला दामा दखान होयो बिस्रा ओमफ्राय आयंनो होनानै गालांसै आङो नैबेहायनो दखान होयो आरोना बिस्रा आयंनि दखान इयो बे गारिखौ बेयावनो दोनसै खोमा आयं मा खबर आयंआ बेहाय दखान होयो आरोना आयंनो होबाय आं थांनोसै होनबा आं आयं मिथिबाय माने खामानि दं नालाय न'आवबो बिदि आरो थाथ'दो जा हिनजावसा जाबाय दे था आयं थांसै आङो लोगोफोर आं दा माने प्रडाक्टखौ खांबाय आरोना बेनिफ्राय थांगासिनो दङ ओमफ्राय मुखन्दमोनखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय एसे साहा लोंबाय साहा लोंनानै दा थांगासिनो माजबाद थांगासिनो लोगोफोर न'आव थांफिनगासिनो आरो माने माजबाद थांगासिनोसो होनलायलांबाय ट्रेन फैसिगोनलाय माने नै होथेनानै दोनलायबाय आरोना गेटखौ दसे नेनांसिगोन
ट्रेन लाखिदोंमोन नै ट्रेन फैदोंमोन आरो दा बेनि थाखायनो नै माने माबा नांदों आरो मा होनना बुङो बेखौ ओइ दान्दा होथेदोंमोन दान्दा होथेनायनि थाखाय दसे नेनांबाय दा माने बे ट्रेना थांबानो आङो थांसै आरो ना दसे नेनांसिगोन जोबसिगोन ट्रेना बारा गोजान गैला जोब्बायखौनो होनदो ट्रेना जोब्बाय दायो रेल दाबाखौ सोलायनाय बायदि गोसो थोनाय सोलायबाय सिगिरिया महर सोलायनाय सानफा दरफा गानस्लायबाय टेव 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 हाजोआव गाखोबाय बोरैबा गालिनगोन अन्थाइआव दाथाबाय बोरैबा सौथुगोन सौथुना गोलैब्ला आथिङा बायबोला बोरै मोनगोन सना नोंखौ आंलाय बहा मोननो आयनायाव बोरै नुगोन नोंलाय नोंखौ बहा मोनगोन रेल दाबाखौ सोलायनाय बायदि सानफा दरफा सोलायबाय सिखिरिया महर गानस्लायनाय बायदि रेल दाबाखौ सोलायनाय बायदि सानफा दरफा सोलायबाय सिखिरिया महर सोलायनाय बायदि सानफा दरफा गानस्लायबाय टें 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 हाजोआव बोरैबा गालिनगोन